हेलो लोगोफोर गोदान आपडेट चेनेलाव नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। जायफ्रा नोंथांमोना फैसा नांगौ जादों, नोंथांमोना आंखाल जादों, नोंथांमोना लन हिसाबै लायाब्लाबो नोंथांमोना फ्रियै एकाउन्ट नाम्बारखौ हरब्लानो नोंथांमोना WhatsAppआव हरब्लानो नोंथांनि एकाउन्टआव फैसाया हाबफैगोन। नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। जायफ्रा गोदान आपडेट चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै नायबानो जाबाय बेफोरबायदि आपडेट भिडिअ मोनबाय थानो थाखाय। अके लोगोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। बेयाव आं गासैबो फैसा सोनानै हरनाय डिटेल्सफोरखौ खोन्थाजोबगोन। नोंथांमोना फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। बेयाव नायबानो जाबाय 75,000 बेयाव सोनानै हरदों स्टेट बेंकआव। बिनिफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय। बेयाव 50,000 बेफोरबायदिनो नायबानो जाबाय। बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों 45,000। बेयाव गोबां दङ फैसा सोनाय, लाखसिबां सोनानै हरो दै। नोंथांमोना बेसेबां लानो गोसो नोंथांमोनाबो लानो हागोन। बेयाव नायबानो जाबाय। नै नोंथांमोना नुलांबाय थागोन। गोबां दङ। जायफ्रा नोंथांमोना लानो गोसो नोंथांमोनाबो लानो हागोन। आं बेक फैनि नायबानो जाबाय। नै बेयाव फैसा सोनानै हरनायफोरनि माखासे डिटेल्स दंजोबो। जायफ्रा नोंथांमोना बेफोरबायदि नोंथाङाबो न'आव थानानै न'आव आंखाल जादोंब्ला नोंथाङाबो फैसाखौ लानानै माबा मोनसे खामानि मावनो हागोन। अके लोगोफोर भिडिअखौ आं जागायलांनोसै, नायलांबाय थाबानो जाबाय। बिनिफ्राय आं बेयावनो बुङो, जायफ्रा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनो नोंथांमोना लाइक खालामनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना शेयार खालामनानै होदो। बिनिफ्राय नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै होबानो जाबाय। अके लोगोफोर अब्ला आङो नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थालांनोसै। नायबानो जाबाय। बेयाव नाम्बार होदों, बेयाव माय WhatsApp नाम्बार होनदों। WhatsAppआव नोंथांमोना बेयाव बेजों हाय हेल' होनबानो बियो रिप्लाय हरगोन। बिनिफ्राय बेयाव माखासे नोंथांनो फैसा सोनायनि रिसिप्ट हरगोन। नायबानो जाबाय। जाय जायनो हरदों बेयो हरगोन आरो बेजों लोगोसे नोंथांनो टेलिग्रामनि लिंक हरगोन। टेलिग्रामाव नोंखौ जइन जानो होगोन। टेलिग्रामाव बियो एक्टिभ थागोन, नोंजों रायज्लायगोन। बेनिफ्राय आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थागोन। जायफ्रा फैसा लानो सानदों बेफोरबायदि अनलाइनै नोंथांमोना हेल्प नागिरदों सोरनिफ्रायबा, नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। अके लोगोफोर अब्ला आङो टेलिग्रामाव थांग्रोनि, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बेयो बिनिनो टेलिग्राम, नायबानो जाबाय। नामाबो बेनो सेमानो। बिनिफ्राय आं बेक फैनि बेयाव नायबानो जाबाय। आं बेजों माखासे SMS गेलेदोंमोन टेलिग्रामाव। बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों। बिनिफ्राय आंखौ बुंदों नोङो बेसेबां फैसा लागोन होननानै। बिनिफ्राय आङो मा बुंदों 5,000 नांगौ होननानै बुंदोंमोन। बिनिफ्राय बियो हरनो राजि जादों। एकाउन्ट नाम्बार बिहरदों। एकाउन्ट नाम्बार हरबाय आङो। बिनिफ्राय बेयाव गाहायाव मा बुंदों बियो 500 थाखा आंनिफ्राय बिहरग्रोदों। बिनिफ्राय आङो बुंदों आंनिया फैसा थाइसेबो गैया, जिर' होननानै। बिनिफ्राय बेलेग लोगोनाव लाथ' एडजास्ट खालाम होननानै बुंदोंमोन। बिनिफ्राय आङो जेबो रिप्लाय हराखै। आं बेखौनो बुंनो सानो गोबां मानसियानो जोंहा बेफोरबायदि जारला मारला मानसिफ्रानो फ्राउडबो मिथिया जेबो मिथिया बेफोरबायदि फैसा जोंहा हरलायबायना लानानै गावबा गावनो लस खालामलायबायनानै लायो। बिनि थाखायनो गासैबो सांग्रां जाबानो जाबाय। जायफ्रा नैबे नेमाव नोंथांमोना फेसबुक पेजाव नोंथांमोना थानानै दङ, बेजों फ्रेन्ड्स दङ, बिनिफ्राय बेजों माखासे खोथा रायलायो, नोंथांमोना बिनिफ्राय फैसा मोनगोन होननानै साननो नाङा। बियो फ्राउडसो। बेयाव नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो खोन्थानि बेनिनो ग्रुप, बेयाव माखासे फैसा सोनानै हरनायनि गोबां फट' हगारदों। बेयाव नायबानो जाबाय। नै नोंथांमोना नुबाय थागोन बेफोरबायदि फैसा सोनानै हरनायनि। नाथाय बियो हरगोन बायदि खोथाखौ बुंगोन, नाथाय हरनाय नङा। बियो फ्राउडसो दे। आं नोंथांमोननो बेखौ मोजाङै खोन्थानानै होबाय। गासैबो नोंथांमोना सांग्रां जानानै थाबानो जाबाय। जायफ्रा नोंथांमोना बेफोरबायदि लब जानानै नोंथांमोना फैसा 500 थाखा 1000से हरग्रोना लागोन, नोंथांमोननि बे फैसाया ओरैनो लस जालांगोन। नोंथांमोना बेनिफ्राय मोनफिननायबो नङा। बिनि थाखायनो गावबागाव सांग्रां जाबानो जाबाय। बयखौबो बुंदों आङो। बिनि फेसबुक पेजआ बेनो, आं नोंथांमोननो खोन्थानि बेनो। बिनि फेसबुक पेजआ टेलिग्रामनि लिंक होजोबदों। बेयाव नायबानो जाबाय। बेनो। जायफ्रा नोंसोरो बेफोरबायदि फैसा मोननो लुगैदों नोंसोर बिनिफ्राय गोजानाव थाबानो जाबाय। ओरैनो फैसाखौ मोना। ओरैनो जोङो 10,000 12,000 रावबो होआ, लनावबो होआ जोंना बेफोरबायदि जारला मारला। अके लोगोफोर आं भिडिअखौ नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामबाय। जायफ्रा गोदान आपडेट चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बेफोरबायदिनो आपडेट भिडिअ मोनबाय थानो थाखाय। अके लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय।